Hello and welcome back to my another video. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बरायफिननाय जाबावबाय। ओमफ्राय दिनै माने मा होनो नोमबाजैना माने अफमोन आरोना डिउटिया थ' अफ मोननायखाय चक मार्केटावहाय जोङो माने शपिं खालामनो नागिरदों आरोना। शपिं माने बिदि गोदोर शपिं नङा, माने नोमबाजैनो हाइनेट गांसे नांगौनो, थ' बे हाइनेट गांसेखौ जोङो लायनो नागिरदों आरोना। ओमफ्राय आं दायो रुमनिफ्राय ओंखारबाय, ओमफ्राय नोमबाजैखौ आङो नोमबाजैनि रुमनिफ्राय माने लानानै चक मार्केटाव थांसै आरोना। जुदि नोंथांमोना तेजपुराव फैनानै चक मार्केटखौ जुदि नुवाखैब्ला तेजपुराव फैनानै लाबानो गैया आरोना। स' आं दिनै नोंथांमोननो दिन्थिनोसै चक मार्केटा माबायदि तेजपुरनिया। थ' बेवहाय माने बहुत माने ड्रेसफोरखौ मोजां मोजां मोनो, ओमफ्राय खम दामाव मोनो आरोना। थ' फार्स्टआव नोमबाजैखौ पिकआप खालामना लाग्रोनोसै। नोमबाजैनि रुमनिफ्राय आं आंनि रुमनिफ्राय ओंखारखाबाय। थ' नायबाय थादो गाइस, लेट्स गो। फाइनेलि जों सफैबाय नोमबाजैमोननि रुमाव। नोमबाजैया दायो ओंखारबाय थादों, ओंखारनानै दसे नेनांसिगोन आङो। लामायाव नेनानै जोङो जे नोमबाजैया फैबाय, थ' जोङो नोमबाजै फैनाय लोगो लोगोनो जोङो चक मार्केटाव थांसै आरोना। अखा हाबाय थादों फिसा फिसानो, जेबो नङा एनो मा होनो रमान्टिक जायो अखा हाबा, मोजांसो जायो आरोना। ओंखायनो नेनोसै दसे अखाबाबो, थ' थांनानै फैनोसै आरोना। अखा बोथोरबाबो माने फिलिंसा एसे बेलेग जायो नालाय। स' गाइस फाइनेलि जोङो मोनबाय नोमबाजैमोननि रुम। ओमफ्राय नोमबाजैखौ दसे नेबाय थादों आङो। लोगो मोनबाय गाइस, लोगो मोनबाय। ओमफ्राय नै नोमबाजैया लाजिसे चश्मा पिन्धिছে, চশমিছ আছে নম্বাজিটো। ত' গাইজ আমি গৈ আছে গোটে, আমি চক মাৰ্কেটে যাব। চক মাৰ্কেটে যাই কিনে আমি শ্বপিং কৰিব। বতৰটো বি পূৰা ৰোমেণ্টিক আছে আজি, বৰষুণ আহি আছে, ত' ভাল লাগিছে ফুৰি পেলাই। কাপলছ না, আপোনালোকে বি এক্সপিৰিয়েঞ্চ কৰি চাবি। বৰষুণ অহা টাইমতে আপোনালোকে ফুৰি চাবি নম্বাজী লগত, ত' মানে ভাল লাগব। So let's go guys. Alto. Hayan lay. Last jili nembazia. Cepurnga. Dah masang. Sebangtu थाबायबाय थानो नङा होमबा, अखाबो गोसा हाबाय, ओंखायनो जोङो टमटमाव उथिबाय आरोना। बे बिराद लोरिदों गारिया। स' नोंथांमोना नायबाय थादो गाइस, आं लामाखौबो ससे खिथिलांसै। माबायदि मोनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। So guys, बारा गोजान गैला, सहैसिगोन आरोना। ओमफ्राय सहैनाय लोगो लोगोनो ड्रेस नायनोसै। आंनि फैसाजों बायाखै दे, नोमबाजैनि फैसाजोंसो बायगोन दिनै। आंहा फैसा गैया, नोमबाजैयासो फिसियांगौ। ओमफ्राय सहैसिगोन, नायलांबाय थादो, बारा गोबाव गैला। थ' लेट्स गो गाइस। सो गाइस, टिप बरसा के पानी आ रहा है और हम लोग पहुंच चुका है चौक मार्केट में। तो आप लोग को दिखाता है चौक मार्केट का नज़ारा कैसा है। तो आप लोग फर्स्ट क्लास देखते रहिए। हम लोग को ड्रेस जो खरीदने को आया है वो ड्रेस भी आप लोग को दिखाने वाला है, तो फर्स्ट क्लास आप लोग देखते रहिए। तो चलो दिखाते हैं आपको चौक मार्केट कैसा है। रन की वजह से हम लोग नया छतरी खरीद लिया है, तो आप लोग देखते रहिए गाइस। अभी हम लोग दिखाने वाला है चौक मार्केट को। खिथिनोसै माबायदि ड्रेसफोरा थायो, बेवहाय माबायदि टाइपनि दखानफोरा थायो, थ' नायलांबाय थादो गाइस। अखा बोथोर, दाखालि जों मा लानायमोन, नै दखानफ्रा बायदि फिसा फिसा थायोलै, बिराद मोजां माने हाजोनि ड्रेसफोरखौ बिराद मोजां मोनो आरोना। तामाम समायना बर' सिख्लाफोर, हाजोनि सिख्लाफोर बेयावनो जमा नुजोबखायो बेवहाय तेजपुराव फैबाथाय।
हमनो आंलाय मारै हमनो बिथिंहाय होमबा फिसा फिसा तामा बेबायदि दखानफोर दं आरोना बेवहाय मथा मथि 200टासो दखान दङ गस्ला दखानानो ओमफ्राय एसे खम खमाव मोनो दख'ना नङालै बेयाव दख'ना मोना ड्रेस बायनो थाखाय बिराद मोजांलै बे जायगाया सोरबाफोर तेजपुराव फैयोबा बेनिफ्राय बायनानै लांनो हागोन आरोना आं दा टि-शार्ट गांसे लानोसै लानानै थांसै थ' जायगाया बेनो गाइस सोरबाफोर फैयोबा सिभिल हस्पिटाल खाथियावनो दङ फैनानै नोंथांमोना भिजिट खालामनो हागोन गाइस आं गस्ला लानोसै थांसै दायो थिंबो फिसा बेला बहुद खना खनला दखानानो दखान गोजा Yelle guys, juta बायबाय guys आङो जुता जायनि प्राइसआ नोंसोरो आन्दाज खालामना खोन्थाहरदो बेसेसो जागोन प्राइसआ बारा दामि नङा खिन्थु खम दामियानो गेस खालामदो बेसेबांसो दामनि जागोन बे जुथाया टि-शार्ट गांसे लाबोदों ओमफ्राय येल्ल' कालारनि येल्ल' डार्टि फेल' ब्लेक एन्ड व्हाइटखौ माने बिराद गानबायलै आङो ओमफ्राय दायो येल्ल' गाननो लुबैदों ना ओंखायनो येल्ल' लाना हायबाय आरो ना थ' येल्ल' ओमफ्राय नोमबाजिनि हाइनेक ब्लेक हाइनेक ओमफ्राय मा दंबावोमोन ओमफ्राय सेन्देल नोमबाजिनि बे डिउटियाव गाननो थाखाय पामसु जुता ना मा बुङो बे पामसु जुता आरो ना थ' गाइस बेखिनिखौ माने दिनै थांनानै बायबाय आरो ना फिसा माने शपिं आरो ना फिसा शपिं गेदेर शपिं नङा फिसा शपिं थ' बेखिनियानो गाइस स' गाइस जों फाइनालि माने शपिं खालामखांनानै जों फैबाय आरो ना ओमफ्राय नोमबाजिखौहाय रुमाव दोनना फैबाय आङो दायो आङो आंनि रुमाव गावनि रुमाव माने थांगासिनो आरो ना आं दायो थ' भिडिअखौ फार्स्ट टु लास्ट नोंथांमोना नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय बेबायदि थाबाय थायोबा आं बहुत गोजौसिम थांगोन होननानै आं सानो बेनिखायनो नोंथांमोना आंखौ अरायबो सापर्ट खालामबाय था स' फार्स्ट टु लास्ट भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों गाइस थेंक इउ स' माच बाय बाय